तो गिबियावनो आंनि रिंहाब बड' चेनेलनिफ्राय बयखौबो खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर। जोङो दिनैहाय दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों बेंगल बाजाराव। बेंगल बाजाराव मानो मानसिफोरा थांसोगारो बेखौ मिथिया। दिनैहाय फार्स्ट टाइम जोंबो थांनो नागिरदों। मा मा मोनो मारै बेखौथ' मिथिला। थांनोसै थांनानै भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायगोन। जोङो माव बेरायनाय जागोन। तो लोगोफोर भिडिअ शुरू खालामनायनि सिगां मोनसे आङो नोंथांमोननाव रिक्वेस्ट खालामनाय जाहैबाय जे आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयर खालामदो, लाइक खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायदो। तो लोगोफोर चलो बिदिबा आङो भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांनोसै। फाइनालि लोगोफोर जोङो संकस मोननोसै। नैबे माबानि चौधरी घाटनि मन्दिर एरिया बेखौ बिथांमोनहा वाल होजोब्बाय। नैबे ओरै चौधरी घाटनि गामिनि सावथाल गामि बियो। नोंथांमोना जुदि बागानाव फैनोब्ला फार्स्टआव जेखि जाया गामिनि जाया मानो बलमजरा होननाय मोनसे जायगायाव फैग्रोनांगोन। SSB बाजार बलमजरा। बेहाय फैब्लानो डाइरेक्ट बागानाव थांग्रा मोनसे लामा दङ। बेजों नोंथांमोनहा थाबायबोनो हागोन। बागानाव मा मोनो बेखौथ' आंबो मिथिया, खिन्थु मा मोनो दिनै आङो नायनो नागिरदों। नायनानै नोंथांमोननो देखायनोसै। मानसिफ्रा बुङो आसामनिजों बागाननिजों अनेक माने जिनिसफोरनि दामा अनेक फाराग दं होननानै, खम होननानै बुङो। फाइनालि खम ना समान बेखौथ' मिथिले। दा थांब्लासो मिथिसिगोन। थ' आङो बेखौनो नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासे भिडिअखौ नायदो। नै लोगोफोर, चौधरी घाटनि मन्दिराव जोङो सफैबाय। बे गेटखौ गोदान लुबाय नै। थ' बेयो संकस दैनि जिङावनो, संकसआबो खाथियावनोथार। ओरैबायदि हांखुर जायो सुबुंफ्रा माने बेंगल बाजाराव थांनो। जोङो संकस मोनफैबाय। दै बारनायनि बयबो रेडि जादों नै। दैखौ माने बिदि बारनांगौ जाहैबाय। सोरबा हौरै बारबाय हनै। ओहो सिनाय नङा हनै। संकस बारबाय रायजोफोर, संकसखौ मोनसे बारजेनबाय नै जोङो। तो चलो शुरू हो गया अभी बागान बाजार जाने का। नै बारसिजोब्बाय हनै। संकस बारदों। ओइ मा लांफैदों रा नोंसोरलाय? हा? ना गोग्रोमदों? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 जोंनि ग्रुपआव 14 जन दं लोगोफोर बागानाव थांनाया। 14 जन। फाग्लासोलै बे संकस दैया मा इसिग्राब गुसुब्रा। नै आनानालै आनाना नै जोंनिया 5G मास्टारा फैयाखै दाबो। बेस्रा साइकेल लादों। दाउ लाबोगोन बियो बेंगलनिफ्राय दाउ पलटि लाबोगोन। आयौ आरो बारबावनांगौ नै दैयानो। बेसो थौसिन मावदां नै।
आयो सेसलै डार्लिं हाय डार्लिं होनबा दायाव हिनजावफोरखौ डार्लिं होनबाथाय सिख्लाफोरखौ डार्लिं होनबाथाय जुरिमाना जेल जागोन डार्लिं दा होननानै दालाखासै Tahu lamanya apa itu? Oh, betul. So finally guys, दैखौ जोङो मोनसे बारखांबाय। Haide. Five master साइकेल बानना बारदों। So finally guys, जोङो दैयाव मोनफैबाय नै। आरो दै बारबावनांगौ जाबाय नै। दैया खिन्थु एबाराव गोथौ दै। नावा बैहायसो बारहैनो हनै। बैयावहाय। फेन्दासो जाखायो हनै। फाग्लासो। जोंना 5G मास्टारा बारग्रोबाय दैखौ। हनै। सिनायङा होनदांलै। नोङो सिनायङालै। नांगौ। बैहाय दैया गिदिर दंबावो बेखौ जोङो नावजों नङाबा बारनो हाया। थ' बैयाव नाव फैनानै थाफैखाबाय। आरो बैयाव माबा टट' गारिबो फैनानै थाफैखाबाय। फाइनालि जोङो नाव बारनानै टट' गाखोनानै बागानाव थांसिगोन। थ' लोगोफोर बागानखौ मोनथारनोसै। नोंथांमोना दसे धैर्य खालामबावदो। अब्लानो बागाना माबायदि बाजार बेखौ नोंथांमोना नुसिगोन। थ' बावहाय मा बाजार होनो बेखौ जों मिथिया। जोङो हयले बागान बाजार होननानै बुङो आरो। थ' नोंथांमोना खुलखुलि बाजार होनना बुङोनो। थ' नुसिगोन बावैनो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। भिडिअखौ जोबजासे नायलां अब्ला नुगोन। थ' बिसिना फैसा गोमादोंमोन आं दहायनो खोन्थाखाबाय नोंथांमोननो 500 फैसा गोमादोंमोन नामानो लंपेन्ट खुनायाव। ओमफ्राय दा मोनखो ना माखो बेखौ बुंनो रोंला। जोङो नाव बारसिगोन। नाव बारनायखौ नायलांदो लोगोफोर। थ' लोगोफोर जोङो एकदम लास्ट दै बारनांगौआव सफैबाय। जोङो नाव बारसिगोन नाव। नै नावा फैगासिनो दं जोंखौ लांनो। नै हनै फैगासिनो दं। नावाबा खनसे लांगासेयाव बेसेबां लांनो हायोलै। मानसिया हले गोगोमखा। नेनानै दङ नावखौनो होननायसो जालायलांसैलै। नै नावा गोदोसिगोन दिनैहाय। वै सेंग्राफोर फैदोंलै नाव गाखोनोसै। नाव गाखोसिगोनलै दिनै फार्स्ट टाइम।
ओइ नोंलाय नाव जावनो रोंखायो ना जावदो ना माबाया लावथिया दा बारा गैला लबो हासिं मालाबा हायो नामा बेयाव नांबायलै दैयानो थौलेसो जोङो नावखौ बारखांबाय नै नायदो नै गोगोम मानसि फैखादों नै थ' जोङो नै दा टट' गाखोनोसैलाय टट'आ ओइ टट' एकटा दाखाव आरो आसबा टट' आसबे ना टट' फैखागौ ना टट'आ टट' फैदों 20 টাকা অল্প না আগাও স্কুল পর্যন্ত যাও গাড়ি পাবে তবে মুই যাবা তো 20 টাকা লো নাও 20 টাকা নাওয়াবো 20 নাওনা 10 টাকা নাওনে থাंलाय फैलाय 20 আচ্ছা বেনাগো 20 আর চলে চর দুইজন চর আরো এই বড় ফিটো लोगोफोर जोङो नै नाव गाखोखांनानै टट' गाखोबाय नाइट लादों नै सोर चलो चलो गारि काका टट' थ' बागानाव दा सहैब्ला खोन्थानोसै नोङो नायलांबाय थादो नोंसोरो जोङो बागानाव थांबाय दं माखासेफ्रा टट' मोनाखिसै लामा ससे थाबायनो दोनदों बिसोरखौ टट'आ माने फैगासिनो दङ टट' गंसेयावथ' 6 जनल' गाखोजायो नालाय दा बेस्राफ्रा थाबायबाय नै दा बिसोरबो टट' गाखोबाय माने टट' गंसे फैगासिनो दं टट' गंसे फैगासिनो दं ओंखायनो बिसोरखौ थाबायहोदों थ' फाइनालि गाइस जोङो बेंगलाव सफैबाय नै जे जायगायाव फैदोंमोन जोङो बाव सफैबाय थ' आङो नोंथांमोननो दा देखायलांसिगोन जायगाखौ नैबे टट'जों फैदों जोङो नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायगोन जोङो नै साहा लोंदों मिस्टि जानो नागिरदों मिस्टि सिंग्रा जाजोब्बाय नै मिस्टि सिंग्रा जानो नागिरदों थ' नै बाजारा बेनो जोङो दा बाजारखौ नोंथांमोननो देखायगोन नै बाजारा बागान बाजार एक्सुवेलि जों बेखौ बागान बाजार होननानै बुङो लोगोफोर क्या लॉटरी है सर नहीं लेता है हाँ वीडियो बनाएगा नै जों लागोनि मानसि गोजा नै
माला माला फैखो नै बाजैयालाय अबेनिथो आङो गलगुरि ए बाव बेसे गोबावसो नोंलाय मैगं फाननायालाय बोसोरसे जाबायना नोंल' फानफैयोना गोबां फानफैयो हरैबो दं हनै दे होमबा बाजै आसाम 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 तो फाइनाली गाइस आङो नोंथांमोननो नै मोनसे लाइभ मोनसे बुस्थु लानानै देखायबाय नै बे रक लाइट नायदो नै तो बेनि दामा आसामावहाय बेसेबां जागोन बेखौथ' बुंनो हाला किन्तु नैबेखौ जोङो बेंगलाव लाबाय नै 550नि लानाय जाहैबाय तो नोंथांमोनहा नायदो आरो नायनानै बुजिदो जे बे दामफोरा जिनिसफोरनि दामा आसामाव खम ना बेंगलाव खम माने जोंनि मानसिफ्रा गोबांहाय जे बागान बाजाराव फैयोथ' बे दाम खमनि मोनो होननानै बिथांमोनहा फैयो तो नोंथांमोनहा अब्ला बुजिदो नै टर्चआ रक लाइट फिउस तार गोनां तो बेनोसै तो फाइनाली गाइस जोङो बाजाराव थांनाया फैबाय दा जोङो नै नावआव दंफैयो नाव गाखोना दं नै बे टट'जों फैदों जोङो नै दा जोङो न'आव थांसिगोन नाव बारफिननो नागिरदों तो बाजाराव थांनानै फैबाय बाजाराव जेबो गैया नै मिस्टि लाबोबाय मिस्टि सिंग्रा लाबोबाय बेनोसै तो नाव बारनायखौ नायलांदोलाय ससे तो लोगोफोर जोङो दैखौ बारसिगोन नै नावआव फैबाय जोङो नै माथो बयलार लाबोदों नोंसिनिलाय बेसेबां लाबोदों 190 चलो बारा जाबायलै ओरैहाय बारा दा दैबा दैयाव गोलैबा समानथा माबा गैयाना गुवार नाव जावनायानो मारै जावथुना माबा सिदा दाथ' न'आव थांसिगोन डाइरेक्टयै नै नायदो हनै जोङो बेंगल बाजाराव थांनानै नै न'आव सफैबाय न'आव सफैनानै दा मा खालामबावनो नोंथांमोना आङो हानायखिनिखौ देखायबाय तो आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासे नायबाय होननानै तो आंनि रिंहाब बड' चेनेलनि फेमिलि नोंथांमोन बेबायदिनो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामना गालांदो तो मान गोनां फेमिलिफोर आङो आंनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै तो गोजोन्थों थेंक इउ